जोबोर गोजोनथाव बाथ्रा दिनै बे डिमापुरनि बे आर्बान हाटआव सानसेनि हाबाफारि लानानै इन्टार स्टेट डिमापुर रंजालि बैसागु 2024 बेखौ फालिदों गाजा गोमजायै दिनै फुंनिफ्रायनो। बेवहाय गोबां बे हालामनि जेरै गलाघाट बेबायदिनो धोनस्रि कार्बि आंलं लांहिन थिनालि आरो खाथि खालानि बर' रायजो राजाजों लोगोसे बावहाय माने डिमासा कसारि आरो मेस कसारि बेवहाय गोबां मानसि बेवहाय नुजाफैदों। रोंगौदामसा हान्जानिबो बेवहाय नुजाफैदों आरो गुबुन गुबुन माने महरगिरि बिथांमोनहाबो बेवहाय नुजाफैदों। मोनसे खोथा थिग जे जोङो रायजोआरि जिथुनिखि इन्टार स्टेट होननानै बुंदों, जोङो मोनसे खौसेथि लाखिनो गोजोन लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ बेबायदि हाबाफारिखौ जों लानांगौ। आरो दिनै 6थि बोसोराव हाबबाय। बे रंजालि बैसागु खुंनाया 6थि बोसोराव हाबनाय लोगो लोगो जों बेनिफ्राय मिथियो जे माखासे दैदेनगिरि बिथांमोननि अहरह नाजानाय नारा नाथा नाजानायनि जाउनाव दिनै बे रंजालि बैसागुखौ डिमापुराव जोबथा रंजालि बैसागु सान हिसाबै फालिनाय जों बेवहाय नुनो मोनदों। आरो बिनि दारै मोनसे मेसेज थांगोन जे जोङो बे रंजालि बैसागुखौ बर'फ्रा जोङो जोंनि जिथुनिखि मंगलीय गस्थिनि मानसिफोर बेखौ जोङो जोंनि गेजेराव खौसे खालामनो थाखाय आरो जोंनि हारिमुखौ जोङो गोसारहोनो थाखाय मुलुग दरबाराव लांनो थाखाय आरो बावैसो भारत सरकारा GI टेग जिथु होबाय, दामजु माखासेखौ GI टेग होबाय आरो दख'नानिफ्राय जोमग्रा बायदिसिना बेखौ जामुंफोरखौ माने GI टेग होबाय। बेनि दारै मा जागोन, जोङो माने हायुं गेजेरारि फिल्डआव जों बर' हारिया जे मोनसे गेरेमसा हारि, जों जे माने राव थुनलाइ हारिमु माने एखेबारे गोसारनानै दङ सारा भारत सारा मुलुगाव, बेखौ जों मेसेजखौ होनो हागोन। आरो दिनै आं मोनसे गोजोननाय मोनदों, बे हालामनि नागा जायफोर दङ, नागा रावारिफोर दं, नागामिस बुंग्राफोर दं, बिथांमोनहाबो बेवहाय दिनै अपेन सेसनाव बाहागो लादों। दामनाय देनायावबो बिथांमोनहा मोसानायावबो बाहागो लादों। बेयो मोनसे जोंनि थाखाय मोनसे बिराद इउनिटि एन्ड इन्टिग्रिटि आरो गोजोन थासारि लाबोनायाव बे नागालेण्ड बर्डाराव थानाय बर' फिसाफोरनि जिथुनिखि थासारि हा हु बायदिसिना गावजों गाव जिथु एना एनि दंमोन बे गैया जालांगोन। आरो बेखौ दिनै सानैसो जेरै इनसि बसुमतारी, प्रदीप स्वर्गियारी आरो बेबायदिनो अनेक बिथांमोनहा माने दैदेनगिरि बिथांमोनहा नाजानानै दिनै बे डिमापुरनि नैबे माबायाव गाजा गोमजायै खुंदों। आं बेखौ जोबोर गोजोननाय मोनदों। आरो इयुनाव जाहाथे जोङो जोंनि जिथु बायखोन्दा राजाबारि बा राजबारि दङ, बेखौ जोङो संरक्षण खालामनायनि राहाखौ जों नागा स्टुडेन्टस इउनियनानो जा बा नागानि समाजानो जा बिथांमोनजों जोङो मोनसे क'र्डिनेसन लाखिनानै जों हाबा मावनांगोन। आरो बर्डार एलेकायाव जोङो गोजोनै बर' फिसाफ्रा गोजोनै थानो थाखाय मोनसे राहाखौ जों मोननो हागोन होननानै आं मिजिंथिदों।